Bodo लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। इउक्रेननि सायाव रासियानि गाग्लोबनाया बारानिफ्राय बारासिन जानायखौ नुनो मोन्दों। इउक्रेनआ गावखौ रासियानि आखायाव गथायगोन नामा? रासियानि गाग्लोबनायाव दासिम इउक्रेननि नोगोरारिफोरखौ लाफादेरनानै इउक्रेननि गोबां सान्थ्रिफोरनि जिउ गोमाबाय। मख'नो गोनांदि रासियाया सानफ्रोमबो इउक्रेननि सायाव गिख्रंथाव गाग्लोबनायनि उनावबो इउक्रेनआ उन जाना थायाखै। इउक्रेनआ जोबस्रांगोन नामा? मानोना 64 किल'मिटार गोलाव सान्थ्रि लानानै रासियाया इउक्रेननि राजथावनि किभ फारसे आवगायबोदों। बिनि सावगारिखौ सेटेलाइटआव नुनो मोन्दों। बेराफारसेथिं गोबां गोहोगोरा हादरफोरा रासियाखौ मदद खालामनो आवगायबोदों। गासै गं 7 फाइटार जेट फैगासिनो इउक्रेनखौ मदद खालामनो। बुलगेरिया हादरा इउक्रेननो गं 10 मिग-29 लोगोसे गं 14 Su-25 दैथायहरदों। पलेन्ड हादरा गं 28 मिग-29 दैथायहरदों आरो स्ल'वेकिया हादरा गं 12 मिग-29 दैथायहरदों। बे खौरांखौ इउक्रेनआ फोसावदों। फ्राय 64 किल'मिटार गोलाव कनभय लानानै रासियाया इउक्रेनाव हाबनाय सावगारिखौ सेटेलाइटआव नुनो मोननाय जादों। रासियानि गाग्लोबनायाव फिन साबा इउक्रेननि सुबुंफोरनि जिउ गोमायो। रासियानि सान्थ्रिफ्रा इउक्रेननि राजथावनि किभआव गिख्रंथाव गाग्लोबनायखौ जागायजेनबाय। थांनाय मोनायाव रासियानि सान्थ्रिया किभनि टिभि टावारखौ गाग्लोबनानै सिलिंखार खालामो। बे खौरांखौ इउक्रेननि रैखाथि मन्थ्रिया रोखा खालामो। थांनाय मोनायाव किभआव रासियानि सान्थ्रिनि गाग्लोबनायाव साबा सुबुंनि जिउ गोमायो। गिलु-बालु मोननै मिसाइलआ टिभि टावारनि खाथियाव थानाय बिल्डिंआव गोग्लैनायाव बिल्डिंआव अर खामजोबो। रासियानि सान्थ्रिया इउक्रेननि टिभि टावारखौ थांखिनानै गाग्लोबनायनि थाखाय इउक्रेनारि टिभि चेनेलफोरखौ माखासे समनि थाखाय बन्द खालामनो गोनां जायो। बावैसो सान सिगां रासिया इउक्रेन बेलारुसनि सीमा प्रिपाद दैमानि सेराव गिबि राउन्डनि गोजोन सावरायदोंमोन, नाथाय जेबो फिथाइ गोनां जायाखैसै। फिन दिनै रासिया इउक्रेननि गेजेराव नैथि राउन्डनि गोजोन सावरायनाया जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। इउक्रेननि नैथि देरसिन नोगोरमा खार्किभआव फिन रासियानि गिलु-बालु गाग्लोबनाय। रिपर्टनि बादिब्ला रासियानि सान्थ्रिया खार्किभआव थानाय रौनियाफोरनो देहा फाहामथाय होनाय बिल्डिंखौ गाग्लोबो। बे रासियानि सान्थ्रिनि गाग्लोबनायखौ उल्थायै इउक्रेननि सान्थ्रिफोराबो फिननाय होयो। बे खौरांखौ इउक्रेननि रैखाथि हान्जानि अफिसियेल्सआ रोखा खालामो। बेराफारसेथिं खोला इउक्रेननि मरिउपलावबो रासियाया गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव सा 128 सुबुंफोरनि जिउ गोमायो होनना बिदिम बयसनक'आ मिथिहोयो। बेजों लोगोसे खोला इउक्रेननि खेरसनाव दैमा बान्दरगाह आरो रेलगारिनि लाखिनाय थि जायगाखौ रासियाया दखल खालामबाय होनना इगोर कलेहिभआ मिथिहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।